खुलुमबाय दिनै 23 मे दा बे 23 मेजों लोगोसे सानजौफु समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर होनो नागिरदों बे खौरांफोरनि गेजेराव मा मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो मोनगोन थाम्बनेइलावबो नुखाबाय जानो हागौ दा बेनिनो माखासे नोंथांमोना मिथिखानायजों दङ जानो हागौ मिथिखानायखौ नोंथांमोना स्किप खालामनानै बारलांनो हागोन दा बाहाय फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोननाय जादों आसामाव थांखुआ बन्द जानो हासिगौ होनदों दे दा बेयावहाय मानो होननाय जादों जोंनि भारत हादरनि इउनियन हेल्थ मिनिस्टार बिथां डक्टर हर्षवर्धन बिथाङा आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रिनो हरता डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोंनि आसामाव थांखु बन्द खालामनायनि माखासे खोथा लिरनानै खावलायहरदों होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों दा नोंथांमोनहा जायफोरा थांखु जाग्रा बिथांमोनहा दुखु मोननो हागौ अब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिना होदों जे थांखु जानायखौ मानो बन्द खालामथिनदों हरता थांखुखौ मानो बेन खालामथिनदों आसामाव दा बाहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनि दा बिथांमोनहा फोरमायनाय बायदिबा नुनो मोनदों बिथाङा मख'नानै होदों दि जे थांखु जानाय आरो थांखु जाखानानै गारनाया जोंनि इनभाइरनमेन्टखौ जेरै गाज्रि खालामो दा बेजोंनो लोगोसे दा आथिखालाव सोलिबाय थानाय गिख्रंथाव भाइरासफोरखौ सन्देरहोनायनि खाबु थायो होनदों गोबांनो दा बेजों लोगोसे जाग्रानि देहायाबोथ' खैफोदखा हेल्थनि थाखाय दा बेजोंनो थाखाय अर्थात दानि जेनाखि सोलिबाय थानाय कभिड-19नि थासारि दा बेखौ नोजोर बोनानै दा बे गिख्रंथाव भाइरासआ थांखु जाग्राफोरनिफ्राय गोरलैयैनो गोसारनो हायो दा बेखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा बेयाव बन्द खालामनो बिथोन हरदों होनदों दा बिथां हेल्थ मिनिस्टार जोंनि आसामनि जानाखि हेल्थ मिनिस्टार बिथांनि सायाव थाबाय बे दासिम जेब्ला जोंनि आसाम सरकारनि सायाव थाबाय बियो दा बिथांमोनहा जुदि बन्द खालाममारोबा नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होगोन दा बाहाय जास्ट बिथोनल' हरनायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जादों मैयासो जानाय जाथाय जे पाकिस्ताननि इन्टारनेशनेल एयारलाइन A320 दा बे गोग्लैनाय जाथाया जोबोद दुखुनांथाव जादों नोंथांमोननि सिगाङाव मैयाबो आपडेट होखादोंमोन दा बे फ्लाइटआ लाहौरनिफ्राय कराची थांदोंमोन जेराव बेयाव गोब्राब जेंना जानानै बिथांमोननि फ्लाइटआ जिन्ना इन्टारनेशनेल एयारपर्टनि साखाथियाव मानसिफोर थाग्रा हठात सिभिलियानफोरनि जायगायावनो गोग्लैहैदों दा बेयो मैया 22 मे खालि जानानै थांदोंमोन जेराव 99 गाखोगिरिफोर दंमोन बेनिनो 8साया क्रिउमोन दा बेजों लोगोसे दिनै फुंनि आपडेटसिमाव नुनो मोनदों 80नि साया थैनायनि माखासेया जखम आरो दा बांबावनो हागौ उननि खौरांफोराव नोंथांमोनहा 80निफ्राय बांसिन मिथिनाय मोननो हागौ दा बेखौ नोंथांमोनहा रुजुनो नाङा समजों नायनानै बुंब्लानो जाबाय दहाय फुंनि आपडेटमोन बियो दा मानि थाखाय गोग्लैदों बेयो गोबां नोंथांमोननि सिगाङाव सोंथि जानो हागौ दा बाहाय दिन्थिनाय बादिब्ला गोग्लैनायनि सिगांनो कन्ट्रल रुमसिम पाइलटनिफ्राय थांखादोंमोन जाहैदों मोनसे मेसेज जे टेकनिकेल जोबोद गोब्राब जाबाय होननानै दा नाथाय बासायस्लाबनो हायासै जानो हागौ बेखिनि समावनो जाथाया जानानै थांदों दा बिथांमोननि थाखाय खेबसे इसोरनियाव आरज गाबहरबाय सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो जायफोर बिथांमोना थैदों दा बिनि उनावहाय नुदों आसामाव 6 CRPF जवानफोरनि देहायाव कभिड-19 मोनदों होनदों दा बेखौ मैयासो सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा फोसावदों नोंथांमोना नुनो मोनदों दा जोंनि आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया जेसेबां बारायगासिनो दङ दा बेजोंनो लोगोसे साफ्रोमबो सुबुंफोरनि सांग्रांथि थानांगौनि गोनांथि जागासिनो दङमोन नाथाय बेनि अनगायै जोङो नोंथांमोनहा नुगासिनो दङ जानो हागौ जोंनि जानाखि सोलिनाय बेयो लुजनिफ्राय लुजसो जालांगासिनो दङ नाथाय फारसेथिंजाय कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ केसेस मोननाया बांबोगासिनो दङ दा बेनि थाखायनो सांग्रांथि लानाया जोबोद गोनांथार जानानै दंसै दा बेनि सोमोन्दै आं भिडिअबो खालामखाबाय मा खालामनांगौ नोंथांमोननि सिगाङाव डिसक्रिपसनाव लिंक दं बेजोंबो थांनानै नोंथांमोनहा नायना लानो हानाय जागोन दा बिथां 6 CRPF जवान बिथांमोनखौ GMCHआव थिसननानै होदों जेराव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेयाव थिसननानै होदों दा बिनि उनावहाय नोंथांमोननो आपडेट लाबोना होफैफादों आसामनि थासारि दा बेखौ नोंथांमोना मिथिखाबायबो जानो हागौ अदेबानि ओरैनो नोंथांमोननि थाखाय होफानाय जादों दा बर्थमान दासिम हथात दिनैनि फुंसिम 259 सायानो दङ बेनिफ्राय डिसचार्जआ 54 एक्टिभआ 198 सा आरो थैनाया 3 बेनिफ्राय माइग्रेट जालांनाया 3 जाना दङ दा बेखिनि थासारिमोन गुबुन खौरांनि लिंक नोंथांमोना डिसक्रिपसनाव नुनो मोनबावनो हागौ दा बेफोराव थांनानै नायनो हागोन नायनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन्थों।